खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं किंकन मुसाहारि। मोनसे दुखुनि रादाब लिरगिरि डक्टर दीननाथ बसुमतारिया गोब्राब जब्रायाव। बर' राव थुनलाइनि मुंदांखा लिरगिरि, बिसावरायगिरि, बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि आरो बर' रेबग्रा जुथुमनि बोसोरगिरि डक्टर दीननाथ बसुमतारिया गोब्राब जब्रायाव गोग्लैनानै दं। मुख'नो गोनांदि गोबाव सान आगोलनिफ्रायनो डक्टर बसुमतारिया गुजुनाय आरो गगा मोननाय जाहोनाव लोमजादोंमोन। थांनाय रबिबारखालि बङाइगावनि सेन्ट आगस्टिन हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। ब्लाड टेस्ट खालामनानै मिथिनो मोननाय जादोंमोन जे डक्टर बसुमतारिया टाइफयड बेराम जादों। कर'नानिबो टेस्ट खालामनाय जादोंमोन, नाथाय कर'ना टेस्टआ नेगेटिभ मोननाय जायो। जब्राया हामनायनि जेबो लैखोन मोनैयाव दिनै फुंबिलिनि समाव सेन्ट आगस्टिन हस्पिटाला सारेन्डार खालामो। सेन्ट आगस्टिन हस्पिटाला सारेन्डार खालामनायलाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव थिसननाय जायो। नाथाय दुखुनि बाथ्रा दि लवार आसाम हस्पिटालावबो डक्टर दीननाथ बसुमतारिनि बेरामि ट्रिटमेन्ट खालामनायनि बिथिङाव सारेन्डार खालामो। हस्पिटालनि सुलुङाव बुंनाय बादिब्ला संफ्ल'आव जखम जानायनि दागो मोननाय जादों। बे रेबसुं मोननाय समसिमाव डक्टर दीननाथ बसुमतारिखौ गुवाहाटी फारसे लांगासिनो दं। गुवाहाटी फारसे लांनायनि थामथिम खालामफुनायावनो दिनै लवार आसाम हस्पिटालाव कभिड-19 नि टेस्ट खालामनानै पजिटिभ मोननाय जादों। डक्टर दीननाथ बसुमतारिनि जब्रा देहानि रादाबा बयनिबो गोसोआव दुखु होदों।